खुलुमगा ताहुक बुहुक जोंनो आंनि मुंया अजय देबबर्मा जों दिनै ग्रुप कासा अन्ध्र प्रदेशनि थेके जों आरो बदरपुर स्टेशनाव जों एरिबुंखा अबनिफ्राय जोंनो आजागानि पुलिस रक बदरपुर पुलिस रक जोंनो चराइबारि ती फाइका चराइबारि तुमानिफ्राय जोंनो आरो चिनि टेस्ट रक फाइजाका गतायो वाति तिसा फाइबरखा जों नगो फाइनायनि जों गारि रक अनेक बास रक नायका हाइफोरनि चिनि यागा जों जुग्यानि बागै आंनि बागै जों किसाइलेरिबो थांका जों कोनो चाबि मालिया जों तामो खाइ जों चेस्टा खाइनाका फाइनायनि हाइफोर जों जुग्यानि बागै फाइमालिया जों चिनि खागोनां बुबाग्रानो जों सामनि बायोबा जोंनो बास रोना रांनि रोना होनैबा जोंनो साहरका आबनिफ्राय जों कासा बास एरेन्ज खाइका ताबुक अबास ताब खाइमनि परे जों ताबुक हर कासा खाइमाका अब जों ताबुक दिरि उनका आगर चराइबारि तो चन्द्रपुरा फाइ दङ बास स्पेशली के जों तो हाजार जतन चिन लगे बोरिबो दङ चराबो दङ आं बागै जों चिनि आमा बाबुबा हाजारनि आं बागै जोंना नाफाइमाया आसो हरबो थुगाबा इनका अबना बागै आं गयनाबो जोङो जों जतन गयनाबो जोङो जोंना दिनै हरसानि बागै फनो दं थैदो थोंहैनाय आसना आं चिनि गयमो हामबाय 정 그러니까 저도는 정링들아 디니 진이 부바그라니 어머 마이로 소파이까 저 디니 동어 산만이 사리에 소파이까 벨라이벨라이까 한바이 부바그라노 저 गभर्नमेन्ट कुन माया चिनी बुबाग्रा तेइस मानो 저 बुबाग्रानो बेलायका हामबाइरो चिनी बुखाबाय हामबाइरो जाउ कै बेलाय खै तं थजाखा Hai, ani bumungkhe Jeremy Molsom. Tini chini bubagra, chini raja bubagra no belai no hambai sano. Jung rang moman kha jung phongwa tini sanmani tini sarigo sokhaika jung belai no hambai sano. Jung government nile kono help maya chini Tripura government nile kono help maya. Jung amano chini bubagra no simino thank you sanam jung sanka sungno jung jotona hambai sano jung bubagra no hambai bubagra hambai